साला गए सुरो तहत गाजी ভাল দিলাই হ্যাঁ চকু টিপ মারিব ইসো মাইরক চিনি পোৱা নাই साला हरामी আইজাই साला আল্লাহ আল্লাহ আৰু অভদ্ৰামি কৰিবি কিয় আহিছা বাজাও ओ मेन्डेला मेन्डेला फैदोंलै आदै जिराय माथो खालामबाय दं नोंलाय औलै नै भगबाननि दानफोरखौनो फुसनो नाजाबाय दंमोन आं माथो बिहामजोफोरखौबो होखारबायनो होखारनो माने फैलाजे लाइन मारिबाय थानायनो होखारहरदों उफायथ' गैयाना माथो खौरांमोन आदै खौरां माने नों साननानै नाय मेन्डेला बुहुमाव मानसिफ्रा मा लामाजों खारदों आरो नों मा लामाजों खारदों आं नोंनो क्रर खामायनायनि राहाखौ होनो हागौ आं देग्लाय बिटिसिनि इलेक्सनाव सिखांनो नागिरदों नों आंजों थाबायफानांगौ आं बायदि बुन्थायालाय इलेक्सनाव मा खामानि होनोलै आदै नों जथम जाम्बा मालाया थाखानि खिथु खारफादों नों आरो थाखाखौ गिनानै फावसायदोंसो फिसा सिखाव होनानै मा जानो नों आंजोंल' ओंखारफा आं नोंखौ धोनि खालामगोन आं आसलते सिखाव खावनानै बोथिसे मोनजानायावबो गोजोननाय दंलै आदै बे इलेक्सनाव दानथार सुथार खालामनायखौ आं इसेबो मोजां मोना आरो बेबो बर'फोरनि गेजेरावसो जानाय नङा आदै जानाय नङा मा बुथार सुथार जाबाय बेनि बिलाय नों आंजों ओंखारफादोल' जागोनथ' आंथ' बाथ्राखौ जेबो बुंनो हाथार नङालै आदै आंना फिसाफ्राबो न' गैजोबा बहाबा गेलेहैदो आं दा मोनायाव सेमिनार जनांगोन फिसाफोरा माबा मोनसे प्रस्ताबफोर होयोब्ला आं माबा मोनसे बुंनो हायो आं सेमिनार जग्रोनि आदै जग्रो अब्ला आं सिखारबाय नोङो नैबे रांखौ लाखिदो नांला खोमा सेमिनारखौ जग्रोनि आदै लाखि गाबोन खौरांखौ हर जागोन सेमिनारखौ जग्रोनि आदै जग्रो जागोन दे जिउआव हाजारनि नटखौनो नुफेराखैमोन आं फिसा बानायखायसो फैदों नामा दिनै गावनो हाजारनि नटआ बिरनानै आंनि बिखायाव फैदों बे हिसाबैथ' इलेक्सनाव गेलेयोब्ला बिल्डिं लुनायनि आखा दं बेटा हथ' एसा माबा मोनसे जानो हायो हे भगबान गेलेनायखौनो लानोसै फिसालाफोरा मा बुङो सेमिनारखौ जग्रोनि दे आदै दे माबा मोनसे खालामगोन आं फुनथुग्रोना लानि र' खोनासं दिनै आं नोंसोरखौ लानानै मानो सेमिनार जनाय जादों बुजि मोनदों बुजि मोनाखैना बिटिएडिआव बावैनो इलेक्सन जागोन बिटिएडि माने मा जायो बुजिदों बुजियाखै बिटिएडि माने बुथारलायनाय थैलायनाय आरो देथारलायनाय बुजिबाय दाना बेवहाय दाब्लाया बियो इलेक्सन गेलेगोन आरो बियो केन्डिडेट जागोन बेटा दाब्लाया आंखौ गावजों गिदिंफानो थाखाय लिंदों दा बेवहाय आं गिदिंफानो थाखाय माबा मोनसे सानदों दा नोंसोर मा साननानै दं बुंनाय आं मोजां मोनाखै आफा बुं बै हाथायाव थानाय न'आ सोरनि बै गिदिरा बे जाबाय एमसिएलनि बिएनि न' बेटा दाब्लाया देरहाबा नों मा जागोन दाब्लाया देरहायोब्ला बिए जागोन आरो बिदि न' गिदिर लुगोन बेटा बिदिब्ला आंहा बुंनांगौ गैया बरिया नोंसोर मा बुङो बुं बिदिनो जाथोंसै नोंनि बाथ्राखौलाय बहा दाननो हानो बरिया फिसाफोर आंहा नोंसोरखौ लानानै मिजिं दं सासे मानसि खालामगोन आंखौल' मानसि जाग्रोनो होना जागोनथ' फिसा बिदिनो जाथोंसै आखाय खबला बेटाफोर
बरिया थौ गासिबो थौदो ओंखाम जाहैदो थौ बेटा थौ आंनिया बे फिसा सासेयासो जि खालामसै बाहागिफोराथ' लथं फथं थिग दं मोनजानायनि आखा दं आदै ओइ आदै हो मेन्देला आदैखौलाय दिनै सेंग्रा गोरलै बायदि नुथारदोलै माबा आं बोराय नामा हा जिराय नै आइजो आफादनि हिनजावफोर फैयोनो माबा सेल्फ हेल्प ग्रुप ना मा ग्रुप फैयोनो माबा सेंग्रा गोरलै बायदि खानाय गोमोनखौ मालाय गोथां खालामदो आरो आदैया बोरायब्लाबो गोसोआ थिग दं स्ट्रं माइन्ड नों मा बुजि मोननोब्रा बिमा अनेक राजखान्थि दङ नोङा ना जाथिनि राजखान्थि बिदा फंबायनि राजखान्थि आरो रायजो राजानि राजखान्थि आरो बे जाबाय नारी जातिजों सोलिनाय राजखान्थि ओइ देखो हस्तिनि जात गियान गोनाङा आदैमोननि अनलायनायखौ नुब्ला मोनसे समनि लावगिखौ गोसोखाङोलै आं लावगि रावबो गैयाहाय अमेन्द्रा बहा दंलै लावगिया दासान्दि अनेलै आदै आइजोफोरा फैबाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनिया फैबाय जिराय गासिबो जिराय गासिबो फैजोब्बाय ना फैजोब्बाय आफा माने सोर नोंलाय आं रन्जननि बिहामजो रन्जननि बिहामजो माने बै कनकनि फिसाजो औ आफा नों आंखौ आफा जानाय नङा बिदासो जागोन बैसासेयालाय सोरथुनाव बैयो आं कक्लाबारिनि आदै बैसोखौ नायनानैथ' नोङो आंखौ आदै जानाय नङा बिगुमैखौनो लिङो आंखौ बिगुमै आच्छा मेन्देला टाइम गैया मेलखौ जागायदो आच्छा मानगोनां नारी जातिफोर मेन्देला आंना दलायग्रायानो ग्रामार गैयालै सार मानगोनां आइजो नोंथांमोन आं दिनै बिथां दाब्लानि जानानै फंनैसो बुंनो थाखाय गसंनाय जाबाय आं बिथां दाब्लाखौ मोजाङैनो मिथिगौ बिथां दाब्लाया नारी जातिफोरखौ जोबोद अनो आं दाखिना बुङो बिथाङा सिख्लाफोरनि गुग्ला जानायखौबो फेन्दाफोरनिखौ सेरनानै होयो बिथाङा नोंथांमोननि जेबो खहा खालामनाय नङा आं दाखिनानै बुङो मुगैनाय गैया नोंथांमोना बिथांनोनो भट होनानै देरहाहो जों बयबो बेनि फिथाइखौ मोनजागोन सानसे बिखेखकरि होथारदे आइजोफोर नारी जातिफोरनि थाखाय बिथाङा खुन्दुं नांगौ खुन्दुं होफैगोन माबा बेसाद नांगौ तातसाल नांगौ हेलेपेनो माबा फैसा नांगौ सिलाइ मेसिन नांगौ फिसाय मोनैफोरनि थाखाय माबा मोनसे नांगौ फिसाय होनो हागौ आं दाथिनानै बुङो सिन्था खालामथारनाङा भटखौल' होनानै देरहाहो बेखिनिखौनो बुंनानै आं जथ'नाय जाबाय माबाफोर बुंनांगौ दं नामा आइजो नोंथांमोना बुंनो हागोन आं जथ'बाय दे गोबां बिजाथिफोरानो इलेक्सननि समाव बेफोरबायदि बुङो नाथाय देरहालांबा बावगारलाङो लंकायाव थांबा राबन जायो साराबो बेफोरबायदि जायाथ' मेन्देला सार गुबुनफोरनि बेलायाव जाब्लाबो बे सारनि बेलायाव बेफोरबायदि जानाय नङा आं दिनैनो बुंखानानै दोनो दा बावैनो नोंथां आइजोमोना आंनि आखायाव एप्लिकेसन खोलैनानै दोन एप्लिकेसन होननायखौ बुजिद' आर'ज बिलाइ खोलैनानै दोन गासैबो आइजोफोरनोनो सिख्लाफोरनो होनाय जानाय नङा दे गाज्रि दामोन 50,000 राननानै होनाय जागोन बाथ्राखौथ' जों बुजिबाय दा बर'नि गेजेरावनो सोरबा बिजाथिफोर ओंखारबावोबा जों सोरनो होनो सोर सासेनो होनो बिजाथियाथ' साननांगौ जेबो गैया बिथांनि अनगायैथ' सोर बर'फोर दङ सोरबा सासे होदोंमोन रिजेक्ट जाबाय दंना माखौ गिदों जेबो सिन्था खालामनाङा बेखौल' बिजाथि होननानै साननानै ला जोंनि गेजेराव मानो गावजों गाव दानलाय सुलाय जायो नोंसोरबो बेफोरबायदि खालामगोन नामा माखौ बुजिदों बिटिसि माने मा बियावनो बुथारलायनाय कियावनो थैलायनाय सियावनो सेथारलायनाय
बर'फोरनाव कालसारानो दंखायो जारिमिनावबो दं गावजों गाव देथारलायनाय फरायफेराखै जारिमिन बेबायदि दानलाय सुलाय जायोब्ला भट सट होनाय नङाहाय जों जागोन जागोन सिन्था खालामथारनाङा आं दंना सार दं बिदिब्ला जों सिखारबाय सार दे खुलुमबाय भट होथार दे देरहाथार सब थिगैनो भटखौनो होगोन दे जों। खालामथारनाङा जों दंना सार दं दे खुलुमबाय